बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ दिनै जिएमसि बिसायख'थिनि फिथाइ गासै मोन 60 वार्डनि फिथाइखौ दिनै मोननो हाबाय। राज्य सभा बिसायख'थिनि उनाव आसामाव बिजेपि मित्रजोटनि दैबाना। जिएमसि बिसायख'थियाव बिजेपिनि गेदेर देरहानाय। गासै मोन 60 वार्डनि गेजेराव गासै मोन 59 वार्डआव बिजेपि मित्रजोटा देरहादों। बयनिख्रुइबो सोमोनांथाव बाथ्रा दि कंग्रेस दोलोआ मोनसेबो वार्डआव देरहानो हायाखै। दिनै जिएमसि बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायाव बिजेपिया गासै 52 वार्डआव देरहादों। बिजेपिनि लोगोआरि हानजा एजेपिया मोन 6 वार्डआव, आपा मोनसे वार्डआव आरो एजेपिया मोनसे वार्डआव देरहानो हादों। बर'नि हारिमुआरि मोसानायखौ फिन गुबुन हारिनि सुबुंफोरा गुबुंले एबा ओंथि गैयै खालामदों। बर'नि हारिमुआरि मोसानायखौ गुबुन हारिया मोसानायाव जेबो बुंनांगौ गैया, बियो गोग्गाथावसो। नाथाय गुबुन रोखोमै एबा गोरोन्थियै मोसानाया जोंनि हारिमुखौ लाजि फोनांनाय जायो। थांनाय बावैसो सान सिगां ससियेल मिडियायाव गुबुन गुबुन जायगानि बिहु फोरबो फालिनायाव बर'नि हारिमुआरि मोसानायखौ गुबुन रोखोमै मोसाना दिन्थिनाया ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव फिन गुबुन मोनसे गाज्रि रोखोमै मोसाना दिन्थिनाया ससियेल मिडियायाव गोसारदों। बेफोरबादिनि सायाव बर'नि आफादफोरा जेबो राहा लायाब्ला आरो इयुनावबो बेबादिनो गोरोन्थियै मोसाना दिन्थिब्ला गुबुना बेखौनो बर'नि हारिमुआरि मोसानाय आरो दामनायनि देंखो होनना गनायना लागोना रोखा। बङाइगाव जिल्लायाव उदखारि हानजानि सासे सोद्रोमाखौ हमनो हादों। बङाइगाव जिल्ला मानिकपुर पुलिस थानानि सिङाव थानाय फानद्रायाव आनसारुल्ला बांला टीम उदखारि हानजाजों सोमोन्दो थानायनि सासे सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंखौ 25 बोसोरनि साहिद आहमेद होनना सिनायथिनाय जादों। बङाइगाव एसपि स्वप्निल डेकाया फोरमायनाय बादिब्ला थांनाय 18 एप्रिलाव हमजानाय इमरान हुसैना पुलिसनि सिगाङाव साहिद आहमेदनि मुं लानायनि उनाव साहिद आहमेदखौ बङाइगावनिफ्राय हमनाय जायो होनना। हमजानाय सुबुंनिफ्राय बेंक पासबुक, आधार कार्ड आरो जिहादखौ थुलुंगा होनाय बायदि लेखा बोखांनो हायो होनना पुलिसा फोरमायो। हारिमुआ गोथाङै थांनानै थायोब्लासो बर' हारिया बुहुमाव बयजोंबो सिनायजागोन बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। सा उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों उदालगुरिनि मनपुर गेलेग्रा फोथाराव खुंनाय 12थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया जोबनानै थांबाय। जोबथा सानाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लायो। दिपेन बर' बिथाङा बिबुंथियाव बुङोदि बर' हारिया गावहानो आलादायै सिनायथि होनो हानाय हारिमु दंखायो होननानै। हारिमुआ गोथाङै थांनानै थायोब्लासो बर' हारिया बुहुमाव बयजोंबो सिनायजागोन होननानै बुङो। मिरु बिसिया दिनै चिरां जिल्ला काजलगाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव गेमस्रि दैमारिजों खामानि मावग्रा महरगिरि आरो गेमस्रि दैमारिनि जिडि प्रडाक्शननिफ्राय ओंखारनाय गोदान मिउजिक भिडिअनि सायाव सावरायलायनानै गोख्रों राहा आरो थांखि लानो सावरायमेल लिंनायनि सायाव बर' सावथुन मुलुगनि फिस्ला फावखुंगुर फुइला जे बरगयारि बिथांनि फेसबुक पस्ट। बिथाङा लिरोदि जायफोर महरगिरिफोरखौ बिसिया बेन खालामदोंमोन बेखौ दैखांनानै लाफिननांसिगौ। सम आरो थासारिया जोंखौ दिनै खावलायबाय। जोंनि हारियाबो जौगा थासारियाव सफैबाय। आथिखालनि खायसे रायजो राजाफोरनि नोजोराव सोरनिबा नायथावै सावगारि भाइरेल बायदिफोरा सानफ्रोमबो जाफ्लेबाय थानाय मोनसे फिसा जाथायसै। बे मोनसे फिसा जाथायखौ लानानै गले गले दान्थे बिदान्थे खालामबाय थानाया जोंनि आदुवानि सिनायथि। दिनै बिदिखौनो बुंबाय थादों। बिसाखौ मिनिदों, थामसा खालामदों। आंनि मोन्दांथि बिदि भाइरेल भिडिअआ इयुननि समाव हाजार फैनो थांगासिनो दं। मानोना ग्लेमर जानायनि मोनसे लामा हिसाबै बेखौनो महरगिरिफोरा लानो थांगासिनो दं। जोंनि गेजेराव बिनि बिदिन्थियाबो रोखा रोखा होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।